Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबा हरनाय थाबाय। सो आङो बे साननैसो बिराद बेस्थ' मा होनो जोंहा मादै फैदों आरो जनायनि खनसे आं सिगाङाव देखायखानाया जोंहा मादैया माने बिराद लोमजानाय माने उदैनि एसे प्रब्लेम जादों आरो ओमफ्राय बिराद गोबाव जाबाय हामाखै दासिमबो ओमफ्राय गुवाहाटियावबो नायजाखांबायमोन अपारेशनबो जाबायमोन अपारेशन जानायनि उनावबो हामाखै आरो मोजाङै ओमफ्राय दा आरो बेलेग मोनसे हस्पिटालाव थांबावनो नागिरदों आरो मोजाङै नायनो थाखाय ओमफ्राय सरि मिथियाखै आं भिडिअ खालामनाय जादों होननानै ओमफ्राय दायो जोङो थांनो नागिरदों आरो जोंहा मादैबो फैदों ओमफ्राय मा होनो आदैबो फैदों आरो जोंहा मामानि असे बिनानाव जनायनि स' दायो जों थांनो नागिरदों नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै हेल' बिलाय मादैया सिनायखाबाय सिगाङावनो नुखानाय दा थांगोनसै आरो जों हस्पिटालाव मोजाङै हामनायनि थाखाय नोंथांमोनखौबो प्रे खालामनो थाखाय आं खावलायनाय थाबाय आरो ओमफ्राय बे आगैखौ गालांसै आरो जोङो ओमफ्राय नै बिलाय आदैया दायो जोङो थांनोसै बारा टाइम गैला हस्पिटालाव होनदों गारिया सफैबायना सफैयाखै स्कुटि लाबोयो लोगोनियाव थांनो एसे गोसोम सोम नुदों नोंखौना गरमाव फैनाया सोमथारदो पाउडार लानो नागिरदों नांलासो ओमफ्राय मादैखौ बे गुवाहाटी मेट्र' हस्पिटालावहाय लाबोबाय आरो ओमफ्राय लाबोनानैहाय नै रिसेपसनावहाय जोङो जनानै दङ आरो माने डक्टर गैथ'वामोननो ओमफ्राय बिराद गोबाव नेनो होबाय जोंखौ एराउन्ड 2 आवार ना 2.5 आवार जादों आरो जोंनि बे थानाया ओमफ्राय आदैया नै रेजिस्ट्रेसन फर्मखौ फिलआप खालामगासिनो आरो आंबो प्रेसार नायजानो नागिरदों र' मादै नोंना प्रेसारा बारा जाफिनदो एसे बारा जादों मादैनिया प्रेसारा बारा जादों आंबो नायजानो र' माबायदि जायो प्रेसारा नायजाहैनो र' ओमफ्राय आङो प्रेसार बिदि सुजायैया बिराद गोबाव जाबाय आरो इसोरनि अननायाव बिदि जेबो जानाय जायाखै नालाय ओमफ्राय मा होनो आङो आं सानबाय आरोना आंथ' बेदर जाबाय थायो लदादा हाइ प्रेसारसो दङ नामाथाय होनना सानदोंमोन आरो आङो ओंखायनो मामा मोनाबो होनबाय आरो नायजादो बिदि होननानै ओमफ्राय नायजाबाय आरो आङो ओमफ्राय फाइनेलि गाइस मा होनबावनो भगबाननि अननायावहा नर्मेल आरो 110 ना मा बिदि मा होनदोंमोनथाय बावलायलायबाय आं भइस अभार होनायालागि बेसेबांखिनि दङ होनदों आरो जिखुनु नर्मेल होननानै बुंदों आरो हाइ प्रेसारबो नङा ल' प्रेसारबो नङा जेनेबा मिडियामावनो दङ आरो ना नर्मेलि बेसेयाव थायो बेसेबांखिनियानो दङ होनना बुंदों आरो गोजोनलायलायबाय ओमफ्राय आङो गिलायलायदोंमोन आं हाइ प्रेसारसो जागोन नामाथाय दिना लदा मानसिफोरनिया सोरहाबा हाइ प्रेसार बांसिन जायोना ल' प्रेसारबो जायो दिसुन ओमफ्राय जोंहा मामाया ओरैबायदि लदादा जादोंना ओरैबायदि लदादा ब्लाउसानो थोलायलायाखै माबानिया सब चेन्ज खालामलांसिगोन ओमफ्राय दायो मादैमोना दसे गोबाव जासिगोन आरो माबा माबि खामसोनांगौ माबा माबि रिपर्ट ओंखारबावनांगौ बेखायनो जोङो फैनानै लाग्रोबाय मोनसे जायगायावहाय मामाया मोनसे मामाया दखाननि बुस्थु लांनो फैदों आरो फेन्सियावहाय हलसेल जिथु मार्केट दङ बेयावहाय थांगोन आरो ओमफ्राय नेक्स्ट व्लगावहाय दिन्थिनोसै आङो जोंहा मामाया मा बायदोंमोन गावनि दखानावहाय लांनो थाखाय ओमफ्राय जोङो रुमावहाय फैफिननानै मादैमोनाबो फैबायनो आरो ओमफ्राय रुमावहाय जोंबो थांगासिनो दायो स' नै दायो जोङो रुमाव मोनफैबाय ओमफ्राय मादैया साननैसो उनाव मा होनो अपारेशन जागोन आरो अपारेशन खालामनांगोननो ओमफ्राय मा होनो एसे फैसायाबो एसे गोबां थांगोन नालाय बेखायनो एसे जगार बाथि खालामनांगोन ओमफ्राय आरो मा होनो बे मादैनि न'आथ' जनायावसो नालाय जनायनिफ्राय
आरो मादैनि हौवानि फंबायबो फैगोन आरो बेखौनो नेनांगोन स' साननै थानानै खालामगोन आरो अपारेशनखौ स' नोंथांमोनखौबो आं बयखौबो खावलायहरबाय जे मोजाङै प्रे खालामनानै हो अननानै प्लिज मोननैबो मिनिङा एखेयानो अननानै नोंथांमोनखौ आङो आसा खालामो जे प्रे खालामनानै होगोन मा होनो जोंहा नै बे मादैनिनो फिसाजो आरो सना नामखौ बुंना होदे मोजाङै मा लिरो इखौबो होन थांखि बसुमतारी आंहा बिनानाव गैयाना एसेबां टिक्लुक्लु नुवाखै आंनि बिनानावा आंनो रियेल बिनानाव नांखाया आंनो मा होनो काजिनफोरबा जेबो नङा आरो खिन्थु रियेल बिमा सासेनि बिनानाव नाङा ओमफ्राय सना नों देलायनो मोजां मोनो ना मोना मोनो देलायनो मोजां मोनो ओमफ्राय मिसुगुरखौ नोङो सोर आखिना होनाय मिसुगुरखौ सोर आब'आ अ आब' नानि आब' नानि आखिना होदो मोजांथार नुदों माथो नोंखौ ना नोंनिया हाथाया माबा मा जाखो हाथायालाय नायनो हाथाया मा जाखो हो हाथाया मा जाखो एम्फौ जादों नों मा जायोलै एम्फौ जाजासे नोंनि हाथाया मेथाइ जानानै जादों ओमफ्राय आदानि नामा मा नाम बुं बनजार बसुमतारी बेसेबां फरायो आदायालाय क्लास 9 ओमफ्राय नोङो क्लास 2 ओमफ्राय दायो देलायगोन लिपस्टिक फोनगोन मोजां मोनो देलायनो हे बिब' बायदिसो देलाय मा ओंख्रि जागोन नामा बेलाय आंनि भिडिअखौ नायोना नाया नोंलाय नायो मेकआपनि भिडिअबालाय नायोना नाया नायो ओमफ्राय नोंथ' मेकआप खालामनो रोङा आंनिखौ नायनानै सोलोङो नामा नोङो नोंसा आदायालाय नायोना नाया आंनि भिडिअखौ नाया हे मा खालामबाय थायो होमबा इयो अ दानिफ्रायनो पाबजि गेलेयो रोङो पाबजि गेलेनो रोङो ओमफ्राय आब' माइनावनियाव जाहोनाव फैनो लुगैया नामा इयो लुगैयो दाख्लै फैनो होनदोंमोन ओमफ्राय इसोर लाफैयासै अ मामामोना लाबोफायासै फैनो होनदोंमोन नामा फैनो लुगैयोनो ना आंनावबो मेसेज हरबाय थायो आदाया ओमफ्राय नोंहासो मालाय फैनो मोनबाय थायोना आदायाबा फैनो मोना ना आदाखौ बुङो दुखु जाना दे आदा नेक्स्ट टाइम फैनो हागोन होनना बुङो दे आदाया भिडिअखौ नायगोन ना दे बुङो बुं दे सना बुङा मानो बुं दे जेबो नङा बुङा दे होमबा लिपस्टिक दे नों हारसिं फोनलाय रोंगोन ना रोङा दे खाथियाव फै आंनि खाथियाव फै दे फोन दे फोन दे नायनानै फोन दे हुगारग्रो इसबा मा कालार बिलाय नों फोननाया लिपस्टिकआ मा कालार पिंक कालार वाव मा कालारखौ मोजां मोनो नोंलाय रेडखौ ना पिंकखौ ना माखौ गलाबखौबो गोजाखौबो मोजां मोनो ओमफ्राय आरो माखौ मोजां मोनो गोसोम हा गोसोम लिपस्टिकबो थायो होमबा आं नों फोनफेराखै गोसोमखौ नों माला फोनखो आं दाख्लैनो फोनदों माहाले ओमफ्राय आयंनि दखानावथ' बिराद लिपस्टिक दङ नों आयंनि लिपस्टिकखौ आयंआ होआखै होदों ए खैथा होदों लिपस्टिकखौ मोनसेल' मा कालारखौ होदों गोजा ए आयंआ हरदो नोंनो अननानै बरिया मोजां फराय दे आंखौलाय लांगोन ना लाङा नोंसानावलाय लांगोन नोंसा न'आ बहा देलाय खिथालाय हा जनाय मा गामि आसोला अ नक्लिबो थालायो अ आसोला बबेयाव ओमफ्राय नक्लिया बबेयाव दे खिथा नक्लिया जुनायाव ओमफ्राय आसोला सोलोफोराव असलिया महा असलिया
सोलापुराव ओमफ्राय नक्लिया नक्लिया जुनायाव asli nukli थालायलायो होमबा नोंसानि न'आ हो एसे डेन्जारलै आंखौ लांगोन ना जनायाव बेरायनो नोंसिनिथिं बेरायनाय जायगा दंना गैयाबा गैया गैया हे होमबाथ' आं माबोरै थांनोसो जाबायलै आंथ' बेरायनोसो मोजां मोनो होमबा बेरायग्रा जायगा गैयाबा आं बोरै थांगोन दे थांनांसिगोन थांनांसिगोन ओरैनो मा जाहोगोन नोंलाय आंखौलाय बेदर बेदर ए ओमफ्राय आरो मा बेदर बोरमा बेदर ओमफ्राय अमा ओमफ्राय दाउ बेदर ओमफ्राय आं हरनाय गस्लाया दंना गैला आं नोंनो जे हरदोंमोन मोजां मोनना मोनाखै नोङो गस्लाखौ मोजां मोनदों मानोथो गानबोआसै होमबा आं हरनायखौ जुनियावसो थाबोबायबा जुनियावसो ना बेखौनोथ' सानदों आङो मानो गानबोआखै होननानै एबार आरो गोदान बायना हरबावगोन आं दे नोंनि गोसो मथे दे खुदुमबा आंखौ दे माबो गैया माथो साउन्डानो गैया इनि खुदुमनाया जोलै हो मानो आंखौ लैयो होगोन मा संदो नायनो र' इ जा मादैनि थाखाय बयल दालिजों ना मा होनोमोनलाय ना मा होनोमोनलाय इखौ ना सें ओमफ्राय आलु फ्राय पटल फ्राय ओमफ्राय मायना दौलाय दियासुन ओमफ्राय इयो जाहैबाय अनला थाइगिर ना मा बन्द जाखोदो प्लास्टिकनि गलाब बिबार दाजानो हागै दंनाय मोननायजोंनो गलिलांनाय मा गोसो जाखोथाय फायनानै माबा ओंखाम जाखांनानै आंनि खानायखौसो खानना होसोबाय आरो थानो बिराद मोजां मोनदों खोमा दहायबो गालांजाबाय इयो जोंजों हस्पिटालाव लांजायाखै माने डिस्टार्ब जागोन ना इथिं बेखौसो आल्लानो ना हस्पिटालावथ' बिराद माबा माबि प्रसेस थासैना इथिं माबा माबि खालामबाय थानांगौ नायबाय थानांगौ बेखायनो लांफैयासै आरो स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आरो फिन खेबसेबाव बुंबावो आं नोंथांमोनखौ जोंहा मादैनि थाखाय प्रे खालामनो बावगारनाङा प्लिज खालामना हो आरो